चिरां जिल्ला रुनिखाथा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय बेंतल फरेस्ट बिट अफिसनि बिट अफिसार जित' मुसाहारि बिथांनि गोख्रों दैदेननायाव थांनाय मैया हरनि 10:30 रिंगा समाव भारत भुटान सिमना साखाथियाव थानाय चिरां रिफु रिजार्भ हाग्रा ओनसोलनिफ्राय आयेन बेरेखायै मिथिंगा अननो रोङै सुबुंफोरा दंफां दानफायनानै लाबोबाय थानाय समाव दावखा बाहायाव हमनो हादों। लोगोसे बे एखे समावनो खुंग्रिं फरेस्ट बिट अफिसनि सिङावबो गंबा गारिजों लोगोसे दंफां हमनो हादों। बेंतल फरेस्ट बिटनि सिङाव हमनो मोननाय दंफांनि बेसेना खमैबो ट्रेक्टर ट्रलिजों लोगोसे 5 आरो 6 लाखनि जागोन होननानै बेंतल फरेस्ट बिट अफिसनि अफिसार बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। गिबियावनो बे मोनफ्रोमबो निउस चेनेल फंबायमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोङो मैया दाउखा बाहाय एरियायाव रुनिखाता रेन्जनि सिङाव थानाय बेंतल जोङो स्टाफा थांनानै जोङो दंफां आरो उइथ ट्रलि जोङो मैया एटाक खालामनानै जों बेंतलाव लाबोदों। बेसेबांसो माबानि अनजिमानि जानो हागौ? बियो मेक्सिमाम 5 लाख 6 लाखसोनि बे अनजिमा जागोन। ट्रेक्टराव गंबेसे? ट्रेक्टरा गंनै। मानसिफोरखौ मोनदों ना खारदों? मानसिफोरखौ मोनाखै, बिसोरो खारनानै दङ। मा दंफां बियो? बेखौ दुना दंफां होननानै जोङो बुङो, साल दुना दंफां होननानै बुङो बर' भाषायै। बेजों लोगोसे आरो गुबुन मोनसे जिथु जायगायाव हमनो हानाय बेनिबो खौरां मोननाय जादों। रुनिखाता रेन्जनि आन्दारावनो थानाय खुंग्रिं एरियायावबो खुंग्रिंनि गथ'फोरखौ ट्रेक्टर गंबा दंफां एटाक खालामनानै लाबोदों होननानै जोंबो खोनानो मोन्दों। दा बिनि एमाउन्टआ खबर मोननाय बादिबा 7-8 लाखसोनि भेलु जागोन होननानै जोङो खोनानो मोन्दों। नैबे समावहाय माखासे सोंथि गुबुन गुबुन आफादनिफ्राय जाबाय थायो जे हाग्रा ओनसोलनि दंफांफ्रा जोबगासिनो दङ। बेनिफ्राय नोंथांमोननि फरेस्टनिफ्राय नैबे समावहाय माबायदि मोनसे हमनायनि बेब'स्थाखौ लागासिनो दं? जोंथ' बे बुस्थुखौ माने होबथानायनि जोंनि गोजौ लेभेलनिफ्राय माने इनिसिएटिभ लागासिनो दङ। जोङो बेखौ जेरै हागौ जोङो जोंनि डिपार्टमेन्ट थ्रुयै बेखौ होबथानायनि जोङो बेब'स्था लागोन आरो बे होबथानायाव जोंनि माखासे रायजो राजाफोरनि मददखौ जोंनो नांगोन। जिथु दंफां फालांगि खालामग्राफोर, दंफां खावग्राफोर, बिथांमोनखौ नोंथांमोना मोनोबा हमनाय जागोन ना? बिथांमोनखौ जोङो मोनोबाथ' जोङो एरेस्ट खालामगोन आरो बिथांमोना दिनै जोंनि बेबादि दंफां हमनानै लाबोनायाव बिथांमोना जोंखौ मेन्टेलिटि फिजिकेलि बिराद सासपेक्ट खालामो। लामा सामा बिथांमोना गाजोलफोर दोनानै दोनजोबो। जोंहा लाबोनायाव गोबां खस्थ' मोनो। मैयाबो जोंनि ट्रेक्टर आरो जोंनि बे सालायग्रा बलेर'आबो लिक जाजोबनानै जों बिराद खस्थ' मोनदों। होमबाबो जोंनि जे फंबायफ्रा, जोंनि जे स्टाफा मालाबाबो उनफिननानै बा फावसयनानै थायाखै। बबे हाग्रानिफ्राय लाबोनाय जादों? बेखौ दाउखा बाहायाव जोङो एटाक खालामदों आरो बे हाग्रा बे दंफाङा चिरां रिफु रिजार्भ भुटान बर्डार बे साइडनिफ्राय बे दंफांखौ बिसोरो लाबोदों। गोबां मैयाल' नङा, सिगांबो सिगांनिफ्रायनो दासिमबो दंफां बोनाया सोलिबाय थागासिनो दं। दा ओमफ्राय बेखौ माबायदि खालामनो सानदों नोंथांमोन? जोङो बेखौ जोंनि गोजौनिफ्राय जोङो आदेश लाबाय थादों आरो गोजौनि अफिसारफ्रा बुंबाय थादों जे बेखौ होबथानायाव जोंनो साफ्रोमनिबो सुबुंफोरनि मदद नांगोन। दा बे बुस्थुखौ जोङो सानबाय थादों आरो।